Hello लोगोफोर बरायबाय Bodo DHsfw YouTube चेनेलाव बिग आपडेट बाव फाइनली एपेक्स बेंकनि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेट फैदों एडमिटनि आरो एग्जाम डेट बेयाव ओंखारजोब्बाय दा एग्जाम डेटआ जाबाय 26 जुनाव नोंथांमोना हेल्थनि जागोन 19 जुनाव दा हेल्थआव जोबनाय लोगो लोगो नेक्स्ट वीक सानडेआव जागोन नैबे 26 जुनाव एपेक्स बेंकआव आरो बे पोस्टआ गासै दङमोन 100 आरो नामा जाबाय एसिस्टेन्टमोन ग्रेड 3 लेभेलाव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन फाइनली एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन डेट ओंखारबाय आरो एग्जामाबो नोंथांमोना गासैबो डेटआ क्लियार जाबाय दा ओंखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां बोरै डाउनलड खालामनांगौ आरो लोगोसे नोंथांमोना हेल्थआवहाय माब्ला एग्जाम होनो मोनगोन ग्रेड 4 लेभेलाव होनोब्ला बेनो जाबाय 19 जुनाव नोंथांमोना ग्रेड 4 आव एग्जामखौ होनो मोनसिगोन बेनिफ्राय ग्रेड 3 आव दासिमबो ओंखारथ'वाखै जेब्ला ओंखारगोन नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन दा बिदिब्ला जों फैबाय अफिशियेल साइटआव एपेक्स बेंकआव बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लिंकखौहाय डिसक्रिप्शनाव मोनगोन स्क्रिनाव जि खारबाय थानाय मोनदों बेयावनो नोंथांमोना क्लिक खालामनानै एडमिट डाउनलड खालामनो हागोन सिलेबास नायनो हागोन आरो लोगोसे एग्जामनि आपडेट नोंथांमोना नायबाय थानो हागोन दा बेखायनो जों बेयाव क्लिक खालामसै आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया जोंहा फर्मआ फैसिगोन आरो लोगोसे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि एग्जामा नोंथांमोननि आगस्टआव जागोन नोंथांमोना कनफिउज जायो DHS आलदा बेनिफ्राय डाइरेक्टआ आलदा अके स' डाइरेक्टना जागोन नोंथांमोननिया आगस्टआव जागोन दा एग्जाम डेट ओंखारबाय बेनो जाबाय 26 जुनाव आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन एपेक्स बेंकनि एग्जामनि थाखाय 20 जुननिफ्राय 26 जुनसिम एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो एग्जामा जागोन अफलाइन बेनो जाबाय 26 जुनाव एपेक्स बेंक आरो बे पोस्टआ जाबाय एसिस्टेन्टमोन गासै 100 भेकेन्सि दंमोन आरो लोगोसे स्ट्राक्चार अफ एग्जाम नोंथांमोना नायदो जे सिलेबासआ बेसेबां थागोन आरो मा दङ बेसेबां नाम्बार जागोन टाइमिंआ बेसेबां जागोन ओंखायनो बे स्ट्राक्चाराव थुनाय लोगो लोगो जोंहा डाउनलड जागोन आरो बेयाव नोंथांमोना डिटेल्सखौ नायदो जे सिलेबासआ मा दङ बेनो जाबाय एपेक्स बेंकआव गोबां चान्स दङ मानोना डिग्री पासआसो एप्लाइ खालामदोंमोन लोगोसे पार्सेन्ट नांगौमोन 55 दा बिदिब्ला बेयाव नोंथांमोना गासै टाइमिंखौ मोनदों एग्जामा 120 एबा 2 घन्टा एग्जाम जागोन आरो एग्जामनि मार्क्सआ जाबाय 100 बेनिफ्राय 125 कुइसन्स थागोन आरो बे कुइसना माल्टिपल चॉइस टाइप जागोन अफलाइन एग्जाम जागोन नेगेटिभ मार्किं गैया जोबोर चान्स दङ मानोना 55%आसो बेयाव एप्लाइ खालामदोंमोन आरो बे एग्जामा नोंथांमोननियाहाय जन वाइसआव जागोन एडमिटआवनो गासैबो डिटेल्सआ थागोन दा सिलेबास होनोब्ला नोंथांमोना जेनेरेल फाइनान्शियेल एवारनेस थागोन बेनिफ्राय इंलिश थागोन रिजनिं थागोन कम्पिउटार एप्टिट्युड थागोन बेनिफ्राय न्यूमेरिकल थागोन आरो बेयाव नेगेटिभ नोंथांमोना मोननाय नंखाया जेला गोसोबादि एटेम्प्ट खालामनो हागोन 55% थानायफोरासो बे पोस्टआव एप्लाइ खालामदोंमोन आरो एग्जाम फिसआबो जोबोर बुरजामोन बेनो जाबाय 550 आरो बे एग्जामा जासिगोन नोंथांमोननिया 26 जुनाव नाथाय लोगोफोर आरो लोगोसे ग्रेड 3 हेल्थनि एग्जामा माब्ला जागोन दासिमबो डेट ओंखाराखै कनफिउज जानाङा आरो डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि एग्जामा जागोन आगस्टआव जागोन नोंथांमोना जेबो कनफिउज जानाङा आरो 19 जुनाव हेल्थनि एग्जाम जागोन DHS ग्रेड 4आ दा लोगोफोर बेनोसोमोन 19 जुनावहाय DHS आहाय एग्जाम जागोन ग्रेड 4 लेभेलाव अके थ' नोंथांमोना मोजां होदो आरो एडमिट कार्ड नोंथांमोना दिनैहाय हरावहाय डाउनलड खालामनो हागोन dhs.assam.gov.in आव थांनानै आरो जेब्ला एडमिटआ रिलिज जायो नोंथांमोनजों भिडिअ खालामगोन दासिमबो रिलिज जायाखै एडमिट कार्ड हेल्थ डिपार्टमेन्टनिया दा बेनोसोमोन नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला Bodo DHsfw YouTube चेनेलाव बेफोरबायदि इनफर्मेटिभ भिडिअ मोननो आरो आसा खालाम नोंथांमोना हानायसेबां शेयार खालामगोन